guys, welcome back to my YouTube channel Sangeeta Rani Brahmo. ओमफ्राय आंनि चेनेलाव बयखौबो बरायबाय। आं जाबाय संगीता रानी ब्रह्म। आं दिनै बानायनायदों पेशन फ्रुटनि जुइस बानायनायनि भिडिअ, माने रेसिपि भिडिअखौनो बुंजायो। पेशन फ्रुट माने बहुतानो मोनथिया, आंबो मोनथियामोन। जोंहा बाबाया बिनि उनाव नार्सारिनिफ्रायसो माने लाबोनानै गायना फैनायावसो माने गम मोनबाय आरो बे पेशन फ्रुट मोनसे माने फिथाइ आरो बिफां बेयो बेबायदि ओरै मानलादों बिफाङाव। बेबायदि केमेरायाव मोजाङै मबाइलाव नुदोंना नुवाखै आं मोनथिला। आं एसे जुम खालामना होनोसै। नुदों जोंना बेबायदि एसे। बेखौ आङो भिडिअफोराव चाइनिज भिडिअफोरावसो नुदोंमोन आरो बे फिथाइखौ। ओमफ्राय बाबाया लाबोनाय उनाव फिथाइ थायबायना, बिनि उनाव आङो आरो मोजाङै नायबाय बे फिथाइखौ माबायदि जाजायो। बेखौ ओरैनोबो जाजायो, ओमफ्राय एसे गोखै आरो नङाबा जुइस बानायनाबो लोंजायो। स' आङो दिनै जुइस बानायनानै देखायसिगोन माबायदि जायो। आङो बुंनो थाङोबा आं नुफेरखायाखैमोन। आं दाथ' गुवाहाटीयावनो थायो, गामिफोरावबो आं नुफेराखै बे फिथाइ। भइसखौबा क्लियार खोनादोंना खोनायाखै मिथिया, मानोना अखा हाबाय दङ। एसे 5 मिनिट सिगाङावनो अखा गैयामोन, इमान मोजांमोन। हठाथनो खोमसि जानानै अखायानो हालायबाय। मा बुंबावनो आरो बे बोथोरखौ आं एसेबो मोजां मोना, माने इमान अखा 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 भगबान मा बुंबावनोसो। क्लियार खोनायाखैबा सरि, माइक लानाबो जुदि क्लियार खोनाया आम सो सरि। उपाय गैया, मा बुंबावनो, अखायानो हाबाय दङ। नायदो आंनि भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै। जोबजासिम नायदो दे आंनि भिडिअखौ। नांगौ आङो रेडि खालामना लाखाबाय। मोनबो बारा नाङा, सिनिल' नांगौ, ओमफ्राय बे फिथाइखौल' नांगौ आरो दै। आङो लाखाबाय रेडि सामुस, सेखा पेशन फ्रुट, ओमफ्राय इयाव आं माने गलायगोन। स' नैबे फिथाइया बेबायदि, बेनो जाबाय पेशन फ्रुट। आङो देखायसिगोन बेखौ हाखावनानै दा। स' नायदो। फार्स्टआवनो आङो दैखौ बेयाव लुनोसै ससपेनाव। जिखिजाया मोनसे गुवार बासनाव लाबानो जाबाय। डाइरेक्ट होजायो, बाट आङो बेखौ सरगोन ना, स' आङो बेयाव लुना लाबाय। बेखौ सुना लाखादो आङो। नायदो बेबायदि, बेबायदि बेखौ खर'थिंजाय हाना लाबाय। बेबायदि बेबायदि बेयो एसे राननाय बायदि जादों, मोजाङै मोनदो। नैबे गोमो कालार जादो आरो नैबे बेबायदि जायो। आङो बेखौ दाना आङो बेयाव हरनोसै। दावदै बायदि नुदोंना? नैबे मोनबो गैला, आं दिहुनजोब्बाय। गोलैबाय। नैबे थाइसेदोंबा गिलाससेयाव एसे दैब्रु मोनगोन, आङो आरो होबावगोन। नैबे आरो होबावनायदों आङो। आङो सिनिखौ होनो बावदों,
सिनिखौ होग्रोनांगौमोन होमबाना थाबनो गलिगौमोन आरो आङो 3 सामुस लादो सिनिखौ नोंसोरो निजेनि टेस्टनि हिसाबाव लादो आङो गिलासनि हिसाब लाना फैबाय गिलासा एसे गोदोरना दैया गिलास सेदेरस' आङो एसे बुरजा लाबोबाय आङो हरनोसै नांगोन दे गोखैना गथाय हरजोब्बाय आङो नै आङो मोजाङै ओरै गलायगोन नाख्रेबगोन एसे जाहाथे इनि नांना थानाय मोजां रोसिया ओंखारथो गलायबाय दं गलिथ'वाखै सिनिया नेथ'दो आंनि भिडिअखौ नायथ'दो गलियाखै थारमाने सिनिया गलिबाय आं दाना टेकनिकजों सरनोसै आंहा लोंनो जासिगोन आरो आङो बेबायदि सेकनियाव ओरै थानायखौ एसे घाटायना होगोन जाहाथे मोजाङै रोसिया ओंखारथो नङाबा दै ब्रु ब्रु दै गोजाल' ओंखारगोन बेबायदि ओमफ्राय आङो बेबायदि दोनगोन जुसा जाबाय जोंनिया पेसन फ्रुटनि जुसा जाबाय रेडि आङो टेस्ट खालामना नायगोन सिनि नांदोंना नाङाखै गोदै जादोंना जायाखै नङाबा गोखैबा जानो हानाय नङाना लोंनो हानाय नङा सरि लोंनो हानाय नङा नायनोसै आङो टेस्ट खालायनानै सिनिया माबायदि जादों नांदोंना नाङाखै आङो नायनोसै टेस्ट खालायनानै एसे सामुसजों लोंग्रोनि गोदै जाबासो गिलासाव लोंगोन आं गोदै जादों आरो नांबावगौमोन आंनो सिनि जेबो नंला बारा सिनि लोंबा हामासो आङो बिदिनो लोंनोसै जुस लोंबा खिन्थु गोथाव जायो नोंसोरो रसना फ्रुटि बेफोरखौ बावगारलांगोन बेखौ जुदि न'आव बेबायदि जुदि बानायना लोंनो हायो फिथाइखौ जुदि मोनो बेखौ जुदि हाथायफोराव मालाबा मायावबा बाजारफोराव नुयोबा न'आव लाबोनानै ट्राइ खालामनानै बुहुद गोथाव बिनि नामानो जाबाय पेसन फ्रुट आङो लोंनोसै गोदैबो एसे गोखैबो रसना टाइपनि जुदि सिनि होआलासिनो लोङो हेल्थनि थाखायथ' आरो मोजांबाव मानोना सिनियाथ' हामखाया बारा लोंबा स' जाय सिनि लोङा गोखैयैनो लोंनो हागोन बारा गोखै नङा मानोना मोनदोंना आङो बेखौ फोजोबजासे भिडिअखौ बानायला मानोना भिडिअ बुहुद गोलावद्राय जागोन खस्थाके टेस्टि मार खिन्थु आङो माने बायोलै एसे बायो आङो बेखौनो दैलि बानाया दैलि सिरियो ओमफ्राय रावबो लोङाबा बिदिनो खनना दोनो खिन्थु रावबो लोङाबा राननानै रानख्रबलाङो सेवलाङो ओमफ्राय गार'यो खदाय लोङा मानोना आं बानायनो बायो बेनिफ्राय आङो निम्बु पानिखौ इजिसिन मोनो मानोना सेबबानो सिनि गलायबानो जाबाय बेबो एखेयानो होनजायो थेवबो आङो बेखौ खदाय लोङा मालाबासो लोङो दिनै आङो बे जुसखौ फोजोबजासे देखायला भिडिअ मानोना भिडिअआ बिराद गोलावद्राय जागोन स' आङो बेखौ दायो लोंसिगोन दा माने भिडिअखौ फोजोबनानै लोंसिगोन स' दिनैनि भिडिअखौ आं बेयावनो फोजोबनोसै आंनि भिडिअखौ मोजां नांदोंबा लाइक आरो कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव मोजां नांदोंबा मोनसे लाइक खालामना हो लोगोआवनो बाराद्राय मोजां नांदोंबा शेयारबो खालाम ओमफ्राय
माबाफोर सोंनांगौ दोङोबा बे पेसन फ्रुइटनि बिखय आं बारा मिथिया थेवबो न'आव बिफां दोङो हिसाबाव माबा मोनसेथ' बा टेस्टनि बिखय माबा मोनसेथ' आङो बुंनो हागोन स' माबा सोंनो दोङोबा कमेन्ट खालायबानो जाबाय ओमफ्राय आंनि चेनेलाव जुदि गोदानब्ला आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो दाबाव लोगोसे खाथियाव थानाय बेल आइकनखौ दबायनानै नटिफिकेसनखौ अल खालामबानो जाबाय स' नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन दानिया टाटा बाय बाय लोगोफोर खुलुमबाय